मानव गेदेर सरकार सालायगिरि बिथांमोना जोंनि नैबे बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख करिहाय आसाम सरकारा फोसावनाय बे अनसुंथाइ बेखौ होनायनि खोथाखौ बिथांमोनाबो बुंबोबाय थादोंमोन। फैसाथ' मोनाखैना गथ' आंनि फिसालानि नामा मिलन बर' बोराय नामा सानु बोरायाबो थैना थांबाय आहाबो रावबो गैया फैसाखौ जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै इमान माबानानै थग थुलायनाय जाबाय मानो मोना जोङो दुनियानि मानसिया मोनोबा जों मानो मोना जोङो दिनै बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफाद मोननैबो जयैनो बेवहाय 4 बोसोरारि जथुम्मा लानाय जादों। दा बेवहाय 4 बोसोरारि जथुम्मा लानायनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो माखासे सम सरकारा फोसावलांनाय जिखिनि आसनिफोर एक्स ग्रेसिया फान्डफोर दा बेखौ दासिमहालागै जोङो फुरा भाबै माने रिलिज जानायखौ जोङो नुनो मोनाखै। जोङो बेखायनो माने बेल' नङा माखासे समनिफ्राय जोङो माखासे एक्सपिरियेन्सखौ लानानै सिगांनि समफ्राव जोङो जेरैबायदि जेंना जेथोजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों दा बेखायनो बे मोनसे आफादा थाखानायलाय नैबे आफादनि गेजेरजों जाहाथे जोङो सरकारा फोसावखानाय नैबे जोंनि एक्स ग्रेसिया फान्ड बेखौ जाहाथे नैबे खम समनि गेजेराव थाबैनो जोङो गोबां सम नेबोबाय माखासे रादाय होबोदों प्रतिश्रुति होबोदों रायजोनि गेजेराव हाबनानै दा बेवहाय रायजो राजाया गोबाङानो दासिमहालागै आसाबादि दा बेखायनो गोबां सम नेबोबाय जिहेतु नैबे एमपि इलेक्सन फैगासिनो दङ नैबे एमपि इलेक्सननि सिगां जा हायो सरकारा नैबे मुंख्लं नखरफोरनो होनो लाखानाय माखासे सम सिगाङाव फोसावखानाय जा एक्स ग्रेसिया फान्ड बेखौ जेसेखि हागौ एसे थाबैनो होनो आंथ' फैसाथ' मोनाखैना गथ' आंनि फिसालानि नामा मिलन बर' बोराय नामा सानु बोरायाबो थैना थांबाय आहाबो रावबो गैया फैसाखौ जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै इमान माबानानै थग थुलायनाय जाबाय मानो मोना जोङो दुनियानि मानसिया मोनोबा जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै बुरि कालाव बिदि थानांगौ। जोंना नैबे जाय समावनोखि तरुन गगৈ सरकारा दङमोन जे समाव बिजेपि सरकार फैथ'वाखैमोन बे समावनो बिथांमोना फोसावलांखांनाय दङ आसामनि शहीदफोरनो बिथांमोना 5 लाख करिहाय अनसुंथाइखौ होदोंमोन। दा बे समावनो जोंबो फरायसा आफादफोरनिफ्राय बा जोंनि माहारियारि आफादफोरनिफ्राय बुंबोनाय जादोंमोन जोंनियाबो नैबे बड'लेण्ड मुभमेन्टआव जायफोरानोखि मुंख्लं जालांबाय बिथांमोननोबो होनांगोन होननायलाय बिथांमोना मोनसे रादाय होदोंमोन बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरानोखि मुंख्लं जालांबाय बिथांमोननोबो 5 लाख करिहाय होनाय जासिगोन अनसुंथाइ हिसाबै। बे खोथाखौ बुंनायजों लोगोसेनो बिटिआर सुक्ति जानाय समाव जोंनि मानव गेदेर सरकार सालायगिरि बिथांमोना जोंनि नैबे बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख करिहाय आसाम सरकारा फोसावनाय बे अनसुंथाइ बेखौ होनायनि खोथाखौ बिथांमोनाबो बुंबोबाय थादोंमोन मेल मिथिं गोबां सम बे बिथांमोना जे होनाय रादाय बेखौ मोनबोगासिनोबो दङ एसे एनै खिन्थु नैबे 1135 जन दाखालि बावै जा मोनसे लिस्ट फोसावदों बावहाय आं बांद्राय बेबायदि नुसोनाय मोनाखै। दा जियानो जा नैबे